खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ रोजा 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 जाबखो साबायखर बावहरनाय जाबाय। दिनै जोंनि आफाद बड' कार्टुन इउटुब चेनेलआ 1M साबस्क्राइब जाबाय। नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय जोंनि आफाद बड' कार्टुन इउटुब चेनेलनिफ्राय रोजा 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 साबायखर बावहरनाय जाबाय। दा रायजोफोर जोंनि चेनेलाव 1M साबस्क्राइब गैला, खमायलांफिनजोब्बाय। दा थाङै थुङै जोंनि चेनेलाव 1K साबस्क्राइब दङ। दा जियानो दा जि जाबाय जोंनि 1K साबस्क्राइब कमप्लिट जानायनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो जों होनबाय मोजां हामलायनाय। बेखौ नोंथांमोना मोजां मोनदो। थेंक इउ गासिखौबो जोंनि आफाद बड' कार्टुन इउटुब चेनेलनिफ्राय। नोंथांमोना जोंनि आफाद बड' कार्टुन इउटुब चेनेलखौ नोंथांमोना अरायबो नायबाय थादो आरो मदद खालामबाय थादो। नायबाय था, जों मोजां भिडिअ होलांनो नाजालांबाय थानोसै। मिनि आरो गुबुनखौबो मिनिहो। जोङो अरायबो नोंथांमोनखौ मिनिहोनो नाजाबाय थायो। नोंथांनि मोखाङाव मिनिस्लु मिनिनाय जों लाबोनो थाखाय जों अराय सम भिडिअ खालामनो नाजालांबाय थागोन। आरो सोरबाफोर जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना दो। माथो दङ साबस्क्राइब खालामनायावलाय, कत' मानसियानो साबस्क्राइब खालामो, बानायदो।